बेथ' नोंनि नङा ना नैबे नोंनि अ जुखियासै ना थानग्ला आं दा बे समाव दंफैयो बिजनि PPC माने पेडि प्रक्रिटमेन्ट सेन्टाराव दा फुंनि मथा मथि 9टानि बारबाय आरो बे समाव नै दा माइआ सफैबायानो गोबांथार ओरै बलांगुरि साइडनिफ्राय फैदों आरो ओरै सथलादांगुरि साइडनिफ्रायबो फैदों नै नायदो नोंथांमोना एकदम बे गासिबो जमा जाजोब्बाय आरो माइआ गोबां माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय आबादारिफ्रा माने होफैगासिनो आरो दासान्दि सोलिगासिनो बे जाबाय बिजनिनि PPC सेन्टार पेडि प्रक्रिटमेन्ट सेन्टार माइ लाखिग्रा मिरु होननानै बुंनाय जायो आरो ओमफ्राय दायो सोरबाफोर आबादारिफ्रा होफैनो गोसोब्ला नोंथांमोना एग्रिकालसाराव जगाजग लादो आरो नैबे PPCआव होफैनो हागोन आरो रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन आगोल ओमफ्राय बिनि उनाव जायफोरनाव माइ दङ नोंथांमोना थाबैनो एग्रिकालसारजों जगाजग लानानै माइ होनायनि बेबस्थाखौ खालामनो हागोन आरो ना दा महनसेयाव 816 थाखा खरि मोनगासिनो दङ आबादारिफ्रा माने कुइन्टेल हिसाबै बुंनो थाङोब्ला 2040 थाखा आरो ना गभर्नमेन्टआ आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्टेप लानानै होदों दायो बिथांमोना गभर्नमेन्टनि जिथुनाखि स्टेप लानाय आबादारि बिथांमोना दायो गोबां माने बेनिफिट खालामनो हागासिनो दं आरो आदाना मा नाम लिरो चित्तरन्जन ब्रह्म ने गामिया सारांगुरि ना ओमफ्राय दा बेसेबां लाबोदों दिनै PPCआव माइखौ 64निफ्राय 5 जागोन मन आरो ना 64निफ्राय 65 मन दिनैसो फार्स्ट नामा आं दिनै फार्स्ट दिनै फार्स्ट टाइम ना थिगानो दं আপনি মানছে নাকি মই আনা নাই মই লগতে অ আচ্ছা আচ্ছা नोंना बेसेबां आदानिया माइया दिनै आंना माबा 9 कुइन्टेल 9 कुइन्टेल ना ओमफ्राय नामा मामोनलाय देलाराम नार्जारी ना ओमफ्राय गामिया 2 नं लादांगुरि 2 नं सथलादांगुरि ना 9 कुइन्टेल लाबोदों दिनैसो फार्स्ट दा औ दिनै फार्स्ट आच्छा दे थिगानो दं ओमफ्राय नोंना मा नाम नोंना उत्तम बसुमतारी ने ओमफ्राय गामिया सथमन'ख'से ओरैनो माबाया मनाख'साल' मंगलियान खाथिनि मुंदानि सानि गयबानि सानि आच्छा आच्छा सोर गोलैयोमोनलाय नोंसिना रतन ने आच्छा बेसेबां लाबोदों दा बे सुवाखै आं बेसेबां जागोनथाय 20 मनसो थांनांगौमोन 20 मनसो थांगोन ने आच्छा दिनैसो फार्स्ट नामा दिनैसो फार्स्ट आच्छा आच्छा थिगानो दं रेटआथ' नोंसोर 816 थाखा खरि मोनगोन मनसेयाव थिगानो दं दे